खुलुमबाय दिनैनि बे भिडियोआव आङो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम आरो आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोननिसिम फंनैसो बाथ्रा बुंनायदो आरो आं बे भिडियोआव मोजां मोननायनि बागैबो फंनैसो बाथ्रा बुंगोन भिडियोखौ जोबजासिम खोनासं आरो आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन बे भिडियोखौ गोसो होनानै खोनासं जों मालाबा गावखौनो गावनि मुङाव जै होनना बुंना लायोना आं गोदोनि भिडियोआवबो बुंखांबाय जों मालाबा गावनि मुङाव जै होनना बुंना लायो जेम्स मुसाहारिनि जै मालाबा बुङा नोंसोरबो गावबा गावनि मुङाव मालाबाबो जै होननानै बुंनानै लाया जोङो सानफ्रोमबो गुबुननि मुङाव जै होयो उमुक रामसियारिनि जै उमुक ब्रह्मनि जै उमुक दैमारिनि जै उमुक बर'नि जै जोङो सानफ्रोमबो गुबुननि मुङावसो जै होयो फंबाय आरो बिनानावमोन खोनासं जोङो जिबनाव गुबुननि गलाम जाना थानो लुबैया जों थाखा फैसानि थाखाय सोरनिबा उन उन गिदिंनानै बे गिदिरा जोंखौ जाथोनो बेखौनो लानानै जों बुदलायनो सानो उमुक मोना जोंनि खामानियाव हेंथा दो थां बुयै थां बैसोरखौ गादबना दोन जों बेफोरबायदि गलाम जानो सानाना जों सानफ्रोमबो गुबुननि मुङावसो जै होयो न जों नाथाय रावबो गलाम जानो साना जों अब्ला उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन जों रावनिबो गलाम जानो गोसो गैया जों सोरखौबा बुनो गोसो गैया सोरनिबा जिबनखौ जोङो गाज्रि खालामनो गोसो गैया अब्ला जों मा खालामनांगोन लाइफआव जोङो मोजां फरायनांगोन मोजां खामानि मावनांगोन जोङो मोजां लामाथिं थाबायनानै थांनांगोन जोंनि जिबनखौ दैदेनलांनो थाखाय नङाब्ला मा जागोन जोङो जिबनाव सानफ्रोमबो गुबुननि जै होननानै दिन थांगोन उमुकनि जै उमुकनि जै उमुकनि जै थांना थाङा थांगोन ना रावबो लुबैया नंगौना उमुकनि जै होननानै बुंनो आं दिनै बे बाथ्राखौ मानो बुंदों मैया आङो इउटुबाव लाइभ फैदोंमोन 100 जोनाव 80 जन गथ'फोरा आंखौ एदावो जंखायो 20 जन गथ'फोरा गावबा गावनि दुखु खस्थ'खौ फोरमायो 80 जन गथ'आ आंखौ एदावो आङो सासे सानै गथ'आ आंखौ एदावोब्लाबो आं मानिगौमोन आदा नों उमुखखौ ला आदा नों उमुखखौनो लादो आदा नों उमुखखौनो लादो आदा नों उमुखखौ लादो साब्रै साबा सिख्लानि नाम मोननानै 80 जन मानसियानो आंखौ जंखायो आसरित मोनो 20 जोनाल' गावनि दुखुखौ फोरमायो अब्ला फंबायमोन नोंसोरो मा एनि टाइम इन्स्टा फेसबुक मेसेन्जार इउटुब बेयावनो कन्टिनिउ दङ नोंसोर जिबननि बागै नोंसोर जेबो सानाखै नोंसोरो ससियेल मिडियायावनो कन्टिनिउ दङ सोर मा होदो सोर मा होआखै सोर मा बुंदों नोंसोर बेफोरखौ एनि टाइम मिथिगौ सोर नांलायदो सोर नांलायाखै सोर मा जादों नोंसोर बेफोरखौ कन्टिनिउ मिथिगौ सोर सिख्लाया मा होदो सोर सिख्लाया जानायनि होदो सोर सिख्लाया बेरायनायनि होदो सोर सिख्लाया मा गानना होदो नोंसोर बेफोराव पुरा गफबना थायो फंबायमोन थायोना थायो आं सानो फंबायमोन जाय 80 जन मानसियानो आंखौ उमुखखौ ला होननानै बुङो फंबायमोन नोंसोरा मालाय बिमा बिफाफोरा बिल्डिं लुखानो हानाय खोमा गारि मटर बायनो हाखानाय खोमा गासैबो सम्पति दंखाजोबो खोमा नाथाय फंबाय आंहा गस्ला गांसे 3 बोसोरसो जाबाय नोंसोर नुदों खोमा खेला उनु गेलेबाबो गानबाय थायो जियाखै नालाय गानबाय दङ बेखौ बायनोब्लाबो आं खामायनांगौ सेन्देल मोनसे बायनोब्लाबो आं खामायनांगौ न'आव मायबा मोनसे होनोब्लाबो आं खामायनांगौ जुथा मोनसे बायनोब्लाबो आं खामायनांगौ गासैबो बुस्थुखौनो आं खामायनांगौ फंबायमोन आंहा सम गैया फंबायमोन आं नोंसोर एदावनायखौबो गाज्रि मोना नाथाय नोंसोर बबाव गफबना दङ आं बेखौसो सानदों बे गथ'फोरा मालाय जिबननि बागै जेबो सिन्था गैया बेनिखायनो आंखौ जानला मानला मालाय एदावबाय थायो नंना नङा आंहा नाथाय सम गैया सोरबा सिख्लाया मायबा बुंदो सोरबा सिख्ला आरो आंहा जेबो सम गैया आं दसेल' नायो बेयावनो आङो नांगौखौ लाबाय बेफोरबायदि आं दसे नायो नाथाय आं बेवहाय गोजोनना थानो सम गैया नोंसोर आंखौ दिनै फेसबुकआवबो मोनो नामा मोना इन्स्टाबो मोना नोंसोर आंखौ मेसेन्जारबो मोना गोनांथि गैला आंनो फंबायमोन सोरजोंबा मेसेन्जार लानानै सोरजोंबा सिख्लाफोरजों साट खालामनांगौ बेबो गैला सोरजोंबा फेसबुकआव सोरनिबा फट' नायनांगौ आंबो फट' होनांगौ आंहा बेबो गैला आंनो बेनि जेबो गोनांथि गैला आंनि लाइफआव फंबायमोन नोंसोर आंखौ मोनाबो नागिरनानै आं नोंसोरनो कन्टेक्ट नाम्बार होआब्ला नोंसोर आंखौ नुवाबो आं इउटुब बानायनानै फैयाब्ला फंबायमोन आंनि लाइफआ बेफोरबायदि जालांबाय गोनांथि गैया फंबायमोन जा दसे भिडिअ नायो आं सोरनिबा मोजां भिडिअ नायो बेनिफ्राय आरामसे खोनासंनानै बेखौ गोसोआव लानानै आं खामानि मावफुंबायमोन आरो आं नोंसोरनो मालाबा खोन्थागोन आंनि फुंनिफ्राय सिखारनानै मोनासिम खै घन्टा बिजि खै घन्टा रेस्ट बेनि गेजेराव आं माबायदि भिडिअ लाबोयो बेनि गेजेराव मा खालामो आं बेखौबो नोंसोरनो खोन्थागोन बेनिफ्राय आं दा बेखौनो बुंनायदो फंबायमोन
मोजां मोनबाय बहुत बोसोर गोसो थोआखै मोजां मोनाखै जेबो प्रब्लेमबो गैयामोन जिबनाव मोनसे समाव मोजां मोनबाय फेसबुकआथ' मा बुस्थु मिथिखागोन मोजां मोननाय लोगो लोगो फेसबुकआव मा जायो गोसो थोनाय सेंग्रा आरो सिख्ला रिलेशनशिप जायो फट' होलायो सानैबो होलायोना नाथाय मोजां मोननायादि मालाबा बायफ्लेगोन बेखौ रावबो साना मालाबा बे बायलांगोन बेखौ रावबो साना फट' होयो बायदिसिना होयो नंगौना दिनै मोजां मोनलायबाय फेसबुकआव रिलेशनशिप होबाय फट' होबाय मोजां मोननानैबो दुखु लाबाय मोजां मोननानैबो गारलायनाय जाबाय बदनामबो जाबाय फंबायमोन नोंसोरनि थाखायसो बुंदों आं मोनखांनायनि थाखाय आं नोंसोरखौ बुजायदो दिनै आंहा मायबा गोनांथि दंमोन आंहा मा गैयामोन बै समाव आंहा मा गैयामोन फंबायमोन मोजां मोननाय गैयामोन फिल्म बानायबाय थायोमोन जेबो दुखुबो गैयामोन जिबनाव बिन्दास फिल्म बानायो न'आव फैयो खामानि मावो गिदिङो न'नि खामानि मावो बायदिसिना मावो बिन्दास मोजां मोननायबो गैयामोन दुखुबो गैयामोन बदनामबो गैयामोन जेबो गैयामोन बेनिफ्राय मोनसे समाव बेफोरबायदिनो फैबाय फैनानै मोजांबो मोनबाय फेसबुकआव रिलेशनशिपबो होबाय सब बुस्थुखौ होजोबबाय फेसबुकआव फट'बो होजोबबाय बेबो मोजां मोननायादि मोनसे समाव बायफ्लेयो मोजां मोननायादि मोनसे समाव मा गोजानबो जालाङो बेखौथ' रावबो साना मोजां मोनबाय दुखुबो मोननांबाय गारलायनायबो जाबाय बदनामबो मोनबाय अब्ला नोंसोर नाय बे फेसबुकआ मोजां बुस्थु जेब्ला नों बेखौ इउज खालामनो रोंगोन अब्लासो बे मोजां बुस्थु बे मेसेन्जारा मोजां बुस्थु मेसेन्जारा इउज खालामनो रोंबासो मोजां बुस्थु नङाबा बे जेबो मोजां बुस्थु नङा दुनियानि मानसिखौ लोगो मोनजोबगोन दुनियानि मानसिया सोर रावखौबो सिनाया मेसेन्जाराव नों सोरखौबा सिनायगोन फेसबुकआव नों रावखौबो सिनाया फट'ल'सो नुगोन बेनिफ्राय कन्टेक्ट नाम्बार लानानै रायलायसिगोन बेनि गोसोआ मा बेखौथ' जों जेबो मिथिला फनाव रायलायसिगोन गोदै मोजां रायलायसिगोन बेनिफ्राय फेसबुकनिफ्राय मेसेन्जारनिफ्राय नाम्बार लानानै ब्लक हाबा जानायबो सिनायला हाबा जायैबो सिनायला रावखौबो सिनायला बे मोजां बुस्थु नङा मोजां इउज खालामनो रोंबासो बेनिखायनो आङो दिनै फेसबुकनिफ्राय लानानै इन्स्टानिफ्राय लानानै मेसेन्जारनिफ्राय लानानै आङो कमप्लिट आउट खालामजोब्बाय नोंसोर आंखौ जेरावबो नागिरनानै मोना बेनिखायनो आङो नोंसोरखौ बुंदों फंबायमोन बेफोराव मेसेन्जार फेसबुक इन्स्टायाव गफबनानै थानानै जिबना जेबो जानाय नङा आरो नोंसोर मिथिगो दिनै फैनो गोनां समा AI नोंसोर मिथिखागो AI आ मा बुस्थु AI खौ मानसियासो बानायदोंमोन दिनैनि दिनाव AI आसो खामानि मावगासिनो दङ मानसिनि गोनांथि गैला मानसिखौ गोदो कम्पिउटार थुनो थाखाय मानसि नांगौमोन दिनैनि दिनाव AI आ आलादा कम्पिउटारजों गोदोनि कम्पिउटारजों आलादा सोरबाफोर बेनि बागै AI नि बागै थांनानै नायदोंब्ला AI आ मा जानो थांगासिनो दङ AI आ मा खामानि मावनो नागिरदों आरो जबा माबायदि जानो थांगासिनो दङ साख्रिफोरा नोंसोर साननो हागौ साख्रिया बिराद बारायगोन नङा अब्ला फंबायमोन बिनानावमोन आरो आंनि लोगो नोंथांमोन दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द